फरायसालिमाया फिन एबसुनि आखायाव। जर'खायै एबसुनि गोख्रों नाजानाय आरो आमसु ABBYSF जों मदद होजानाय गासै बिजाथिनि देरहासारनाय। गासै उदां बिजाथिफोरखौ फेजेननानै बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि 2024-2025 बोसोरनि बिसायख'थियाव आमसु आरो ABBYSF जों मदद होजानाय गासै बिजाथिया देरहासार जानो हायो। फरायसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि आफादगिरि देम्प बसुमतारी, थुनलाइयारि नेहाथारि हेमा बसुमतारी, BA सेथि बोसोरनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ आनन्द ब्रह्म, BA नैथि बोसोरनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ आजोला बसुमतारी, BA थामथि बोसोरनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ रंगिना बसुमतारीया बेरेखा दोलोनि बिजाथि गैयालासे देरहानो हायो। गुबुन फारसेथिं गाहाय नेहाथारि सानसोरां नार्जारिया 671 भट, गेलेमु नेहाथारि साहानाज आक्तारा 812 भट, हारिमु नेहाथारि सानसुमा बसुमतारीया 966 भट, मोखां लाइसि नेहाथारि मिथुन बसुमतारीया 940 भट आरो HS सेथि बोसोरनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ बिबाननि थाखाय साहिदुल इस्लामआ 251 भट मोननानै देरहासार जानो हायो।